खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबां बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय BTC आव गोदानै साख्रि फोसावबाय आरो बेजों लोगोसेनो दिनैनि VCDC सेक्रेटारिनि जि कर्टआवहाय जि हेयारिं दङमोन बिथां जाजआ मा फोसावखो बे गासैखौबो जों बे भिडिअ जोङो गुवारै सावरायनो थांगासिनो दङ। गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय। हाग्रामा महिलारिनि सरकार एबा BPF पार्टीनि सरकारा गावसोरा थांनाय इलेक्शनाव जेफोर मेनिफेस्टो बिथांमोना सेबखांनानै लादोंमोन बा रायजोफोरनि गेजेराव फोसावदोंमोन बिथांमोना जे रायजो राजाफोरनो बिथांमोना सरकार दानाय लोगो लोगोनो हानि पाट्टा होगोन होननानै बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोना हानि पाट्टा राननो थाखाय जायफोर रिटायारमेन्ट सुबुं बिथांमोना मोनसे कमिटि दानाय जाबाय। बेजों लोगोसेनो बे गासैबो हानि पाट्टा राननायफोराव गासै बिदि हाफोरखौ नायगिदिंनो थाखाय एबा हानि पाट्टा राननाया इजि जानाय बायदियै बिथांमोना BTC आव गासै 200निख्रुइबो बांसिन मण्डलफोरखौ थिसननो थांगासिनो दङ। जायफोर बिथांमोना थांनाय दिनफोरावहाय मण्डलनि ट्रेनिं लानानै दंमोन बिथांमोन गासै साफ्रोम बेकार जानानै थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथांमोना मण्डलनि साख्रि होनो थांगासिनो दङ। बिथां हाग्रामा महिलारिया इसि मिटिंनि उनाव मा प्रेस मिट होदोंमोन बेखौ ससे भिडिअखौ जोङो नायनानै लानो फै। যেটো স্টাফ সেইটো বহুত শর্টেজ মাটির পাট্টা দিব লাগে যদি লাগে তেতিয়াহ'লে স্টাফৰ খুব প্ৰয়োজন সেইকাৰণে আমি 200 জনৰ অলপ বেছি হ'ব মণ্ডল ট্ৰেইনিং দি পেলাই চাকৰি নোপোৱাকৈ আছে ইহঁতক আমি আপাতত টেম্পৰাৰিলি আমি এংগেজ কৰিম বুলি ভাবিছোঁ। दिनै जाबाय 27 अक्ट'बर प्रमद बर'नि सरकारनि दिनाव जायफोर बिथांमोना VCDC सेक्रेटारि मोनदों बिथांमोना इलिगेलि साख्रि लादों होननानै जायफोर बिजाथिफोरा एग्जाम होदोंमोन बा जायफोर बिजाथिफोरा साख्रि मोननो हायासै बिथांमोना जायफोर साख्रि मोनबाय बिथांमोननि सायाव इलिगेल साख्रि लादों होननानै गुवाहाटी हाइकर्टआव जि केस होनानै दोनोमोन बे केसनि थाखाय दिनै हियारिं दङमोन आरो बे हियारिंआवनो बिथां जाजमेना मा बुंखो बेखौ जोङो भिडिअनि गेजेरजों जों ससे नायनानै लानो फै। Yeah, please, Your Lordship. Lordship, on the last occasion, notice was being issued against the recruitment process conducted by the BTC government. Your Lordship, I am appealing for a BTC, Your Lordship. Instruction is awaited, Your Lordship. Counsel for PTC prays for further. How much time? As Your Lordship, we have been newly engaged, Your Lordship, so I kindly ask 4 weeks time. 4 weeks time. Submit the instructions and file necessary affidavit. बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोना भिडिअ नुखाबाय जानो हागौ जाजमेना फोसावबाय जे फैबाय थानाय 4 सप्तानि उनावसो बिनि फिथाइखौ फोसावगोन बा नेक्स्ट हियारिंआ 4 सप्तानि उनावसो जागोन। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै।